हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गोदानै फिन खनसेयाव बरायना लाफिनबावनाय जाबाय। आङो दानो बे समावहाय दोंसे जेनाखि फादार डेजों लोब्बा लाखिनानैहाय मोनसे खन्थाइखौ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय गोजोन्थों आफा। बे खन्थाइखौहाय सुजुदों एबा आवरायदों थजिन बसुमतारी। दानिया फै जोङो खन्थाइखौहाय आवरायलांदिनि। गोजोन्थों आफा। आफा, जेब्ला आं उन्दैमोन अबोला दांनाय बिलिरनाय बिखायाव बजबना लादोंमोन नों आंखौ आफा। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। आखाइनि आसियाव हमना फोरोंबाय नों आंनो संसारनि गियान बुद्धि। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। आंनि हान्थिनाय लामायाव अरायबो दिथा होना संसारनि सोलोंथाइ बिथिङाव मोजां सिक्का होना बे बुहुम बिखायाव उदाङै बिरनो खाबु होबाय नों आफा। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। गाज्रिखौ मोजांजों फेजेननो गासै जेंनाफोराव सैसोनो फोरोंबाय नों आफा। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। आंनि दुखु सैनांनाय जेननाय जिंगासिनाय समाव आंखौ बानजायदों नों आफा। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। आंनि हान्थिनाय लामानि देरहानाय सुखुआव रंजाफादों नों आफा आंजों। बेनि थाखाय गोजोन्थों आफा। आंनि जिउदावरि हान्थिनाय लामायाव गासै गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ आंनो थोजासे होबोनायनि थाखाय गोजोन्थों आफा। गोजोन्थोंसै लोगोफोर। खन्थाइया बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा खन्थाइखौहाय खोनासंनानै माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। आरो खन्थाइखौहाय मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब आरो बेल आइकन लाइक एन्ड शेयार खालामनानै होनो दाबाव। उननि भिडिअफोरखौहाय नोंथांमोनहा नेनानै थादो। Until the next video, take care. Bye bye.